시멘장 안부자 시멘장 넥타이 가리 시멘장 파스타라 벨링니 쿤샤달라이 흔하이 바이디 Kebayang nenge gosoku Shona Kebayang nenge gosoku Dalmia simenjang Ambuja simenjang Nek garis simenjang Pastala building ni kunsyadalai henai baidi Kebayang nenge gosoku Shona Kebayang nenge gosoku Jasa engkau baidi hataiजों Kaulai hapsलायनाय मिनिस लुनायखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो दाउ मैना बायदि नोंनि गारांखौ I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो Dalmia simenjang Ambuja simenjang Nek garis simenjang Pastala building ni kunsyadalai henai baidi Kebayang nenge gosoku Shona Kebayang nenge gosoku Kalar cibi baidi doontarगोन आं नोंखौ सना नोंखौ आलो आलो संसार जालांगोन उन्दै सानै लाना small family happy family Dalmia simenjang Ambuja simenjang Nek garis simenjang Pastala building ni kunsyadalai henai baidi Kebayang nenge gosoku Shona Kebayang nenge gosoku Dalmia simenjang Ambuja simenjang Nek garis simenjang Pastala building ni kunsyadalai henai baidi Kebayang nenge gosoku Shona Kebayang nenge gosoku Kebayang nenge gosoku Shona Kebayang nenge gosoku
दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ जोसा ओंखाम बायदि हाथायजों खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनायखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो दाउ मैना बायदि नोंनि गारांखौ I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ खालार टिभि बायदि दोनथारगोन आं नोंखौ सना नोंखौ आलो आलो संसार जालांगोन उन्दै सानै लाना स्मल फेमिलि हेपि फेमिलि दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ अंबुजा सीमेंट ये हो गया आपका यहाँ पे हिमाचल प्रदेश में। और आपका शिमला का आसपास इधर शिमला से मैक्सिमम 50 किलोमीटर होगा। ये आपका दारला घाट बोल के जगह में है। यहीं पे अंबुजा सीमेंट मौजूद है। बहुत बड़ा प्लान है, बहुत बड़ा प्रोजेक्ट है। आपको एक बार आने से पता चल जाएगा। बहुत बड़ा, लेकिन इंडिया में मैक्सिमम यही सबसे बड़ा प्लान लगता है मेरे ख्याल से। वीडियो को लाइक कर देना और शेयर कर देना ताकि अंबुजा सीमेंट फिर आप लोग देखने को मिले। और दोबारा दिखाने के लिए हम कोशिश करेंगे सीमेंट पैकिंग कैसा करता है, बाकी सीमेंट कहाँ से क्या होता है, एक सब बात दिखाने के लिए आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना ताकि पूरी वीडियो और बाकी है दोबारा फिर देखने को हम लोग को मिलेगा। धन्यवाद, थैंक यू।
ये आपको दिखाने वाला है। यहाँ पे 2 प्लान है, एक सुली बोल के है, एक रौरी बोल के है। रौरी आपको ये थोड़ा सा दिखाएगा ताकि नेक्स्ट वीडियो में हम आपको फिर दिखा सकेंगे। ये हो गया मेरा रूम है, ये मेरा रूम से आपका रौरी प्लान दिखाई देगा। वो देखा वो फ्रीटर आपको सामने में दिखाई दे रहा है। ये कितना ऊंचाई में लगा के रखा है।